आबो फान्थावनिसो गोनांथि जादोंब्रा। नै हिन्जावफ्रा दुगैयोब्ला हाय हेल' लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना बयखौबो। थ' लोगोफोर बे समावहाय आङो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। थ' गोदान नङाबो जानो हागौ नोंथांमोननि थाखाय, नङा होमब्ला लोगोफोर? बेयो अलरेडि बिथांमोना फेसबुकावनो गोबां भिडिअ आपल'ड खालामबाय थायो नालाय, ओंखायनो आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आं दायो बे समावहाय बांद्राय गोबाव खालामबाय थालासै, सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोंनै नोंथांमोनाल' स्किप खालामनाङा बा भिडिअखौ दानानै नायना आरोना लोगोफोर, अब्लानो बुजि मोनगोन। थ' भिडिअ नायलांदो। थ' लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ मोनथिखाबाय आं मानि थाखाय आरो मा भिडिअ लानानै फैदों, बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ होनानै, नङा होमब्ला लोगोफोर? थ' लोगोफोर जायखियानो जादोंला बे समावहाय आङो नोंथांमोननि सेरावहाय सानै बर' आइजोनि बागै भिडिअ लाबोदों आरोना लोगोफोर। गिबियावनो भिडिअखौ लाबोनायनि सिगाङावनो आं नोंथांमोननि सेरावहाय जिहेतु नैबे जाय सुबुंनि थाखाय, जाय आइजो माहारिफोरनि थाखाय आं नैबे भिडिअखौ लाबोदों, नोंथांमोना सानसेब्लाबो नैबे आंनि भिडिअखौ नायगोन आरो नुखागोनबो। जेब्लानो ससियेल मिडियायाव पाब्लिश खालामना होयो अब्लानो नुयि गैखाया, जेराव मेरावनो जायखिजाया बुस्थुआनो, नङा होमब्ला लोगोफोर? थ' ओंखायनो जेनेबा आं नोंथांमोना जि सुबुंनि भिडिअखौ लाबोदों, आं नोंथांमोना जुदि नुदोंब्ला आंखौ गाज्रि दा मोनसै, अननानै आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे मेसेजखौ होनो लुबैदों आरोना लोगोफोर। थ' जायखियानो जादोंला नोंथांमोना आंखौ गोबाङानो बुंखायो मानो पेक बुखिबाय थायो ना आरोना लोगोफोर। फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो बे मोननै भिडिअनि क्लिपखौ आं देखायलांना होगोन आरोना लोगोफोर नोंथांमोननियाव। नोंथांमोना नायलांदो। ओइ, हिनजावफोरनियाल' बायजायो नामा मालाबा फाननाय बायनाय दुर्गा फुजानि? फैसा गैया फुजा जानो मानो बिदि होनलायलायगासिनो। आबो फान्थावनिसो गोनांथि जादोंब्रा। फान्थावसो आं उल्था बायो। आंनाव देगाव मामब्लेटआ मेरला दङलै, मा सिन्था खालामदों? सोरबाफोर फान्थाव फानग्रा दंबा कन्टेक्ट लानो हागोनलै। रस्सी जल गई पर बल नहीं गया। फटाफट फुजायावनो फान्थावनि गोनांथि जानानै दं। A few moments later. अब्लाफोर मा नांनायनि बे नोंसिनि मालखौ मानो हरबाय थायो? मा नोंसिनि थाखाय गलाम मोनखो ना माखो? लाजि रोङि, नोंनि नोमानो हर, नोंनि नोमा नोंनानावनो बेबायदि हर, मिथिबाय? 12टा 1टायाव बेबायदि आंनो मेसेन्जाराव बेबायदि कल खालामनाङा, फन हरनो नाङा, मिथिबाय? जोंहा गथ' गथाय दं, हौवा दं। लाजिनो रोङा नोंसोरो मेलेम गैयि जातफोर। नोंसिनि नोमानावबो बे माला दं, बिनानावनावबो माला दं। दा नोंनि नोमा नोंनि नोंनानावनो हरनानै देखायनो हाया होमबा? मा नांनायनि? नायनोबा बाजै नै आंना राखांदों मादों बिदि नुबाय आरो ओरै खालायनानै देखाय हरलायलायबावो। लाजि रोङि सासे मानसियाथ' मैया ओरै जाबाय, आंहालाय हिनजाव नंबाय हमबाय, ओमफ्राय आंथ' फेसखौ देखायखाया, ओरै खालामलायनानै देखायहरबाय। लाजि गैयि। आरो नोंनि नोमा नोंनि नोंनानावनो हरबानोथ' जायोना, जोंनोलाय मा दरखारनि हरनांगौ? नोंनि नोमा नोंनि नोंनानावबो जोंनि बायदि माला दं, मिथिबाय? आंनो बेबायदि दिननिफ्राय हरबावनांगौबा होनखाबाय आं, नोंनि प्रफाइल नोंनि माखौ होगोन आं। आरो नोंसिनि मोखां नोंसिनि फेसखौथ' नोंसोर देखायनो हाया, 2 नाम्बारसो नोंसोरो। बेबायदि गाज्रि भिडिअ दाहर आंनो, मिथिबाय? आरो आंनाव बेबायदि फन दा खालाम, भिडिअ कल दाहर मेसेन्जाराव, मिथिबाय? बुंखाबाय आङो, नङाबा खासि खालामगोन आं, गरसे गारजोबगोन आं नोंसोरखौ, मिथिबाय? साल्ला। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। हेलौ लोगोफोर, नै हिन्जावफ्रा दुगैयोब्ला बेबायदि दै गारसनो, नाथाय हौवाफ्रा दुगैयोब्ला बेबायदि दै गारसनो ना गारसना? खोन्थाहरदो दे कमेन्ट। I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I go नुखाबायबो जानो हागौ बिथांमोना ससियेल मिडियाफोराव
माने फेसबुकाव गोबां एक्टिभ थायो आरोना लोगोफोर। थ' बिथांमोननि मोनफ्रोमबो भिडिअखौ आङो चेक खालामनानै नायदों आरोना लोगोफोर। थ' बिथां आब'मोना बा बाजैमोना गाज्रि दा मोनसे आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ लाबोनायनि थाखाय आरोना लोगोफोर। थ' जायखियानो जादोला बे समावहाय आब'मोन आरो आंनि आंगोनि लोगोरि नोंथांमोन। थ' बे समावहाय आं बिथांमोनखौ ओरैबायदि मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों आरोना, बिथां सानैनि मुंखौ आं लाथ'ला, बिथां सानैनि जिहेतु फेसबुकनि आइडिखौबो आङो नामखौ मा नाम बिथांमोना आंनि स्क्रिनशट होना होगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। थ' जायखियानो जादोला आब'मोन बा बाजैमोन, थ' नोंथांमोननि मोनफ्रोमबो भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांमोना ओरैबायदि मोनसे भिडिअ' खालामना होयो जे माने बुंथावथारै खोनासंथावथारै मोनफ्रोमबो लेंगुवेजावनो इफोरबायदि रावखौ बाहायजाया। मोनसे मोननै भिडिअ'फ्रावहाय बाहायजागोनब्लाबो मोनफ्रोमबो भिडिअ'फ्रावहाय बाहायजाया। आरो बाजैनियाथ' बांद्रायद्राय एखेबारे गासै भिडिअ'फ्रावनोहाय बेफोरबायदि अबस्थाया दङ आरोना लोगोफोर। माने अंग'जों जेनेबा गावनि सोलेरनि बेफोरबायदि अंग'खौ थारमाने बाहायजाथावथारै बेफोरबायदि रावा बांसिन थांनाय बायदिखौ आं नुनो मोनदों आरोना। ओंखायनो जेनेबा आं नोंथां बाजैनियाव आं नैबे मोनसे मेसेजखौ होनो लुबैदों आरोना, प्लिज अननानै नोंथांमोना मोजां भिडिअ'खौ लाबो कमेडिखौ लाबोनांगौ, नाथाय बेफोरबायदि जेनेबा फाननाय आखाइ माबानायफोरा इफोरबायदि माबा माने नोंथांनि उन्दै गथ' दोङोबो जानो हागौ बा गैयाबो जानो हागौ, बा नोंथांमोननि न'खरनि फेमिलिफोर सोरबाफोर दङबो गैयाबो जानो हागौ, आं बेखौ जेबो मिथिला। नाथाय आं बुंबाय आरोना लोगोफोर, नोंथांनि सानसे नङा सानसे नोंथांनि फेमिलिफ्रानो बा नोंथांनि उन्दै गथ'फ्रानो सानसेबाबो नायखागोन इफोरबायदि माबाखाना लोगोफोर। ओंखायनो जेनेबा आं साननानै नोंसोरबायदि जोंफोरबायदिफ्रा एसे एनै जुदि बुजिलायनानै बुजि मोनसेयावबो जुदि बुजिलायनानै इफोरबायदि खामानिखौ जुदि मावलाङाबा जों माला आरो मावलांनो नङा होमब्ला लोगोफोर। ओंखायनो जेनेबा आं बाजैमोन आब'मोन नोंथांमोना प्लिज अननानै आरो आदामोनाबो जुदि बेफोरबायदि भिडिअ'फोरखौ होयोब्ला हगारना होदोंबा नोंथांमोना प्लिज अननानै भिडिअ'फोरखौ एसे सोलायनो नाजा, नङा होमब्ला लोगोफोर। माने ओरैबायदि मोनसे लासिसिं जायो आरोना लोगोफोर, जोंनि समाजनि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय, जोंनि माहारिनि थाखाय, माने जातिफोरनि थाखायबो। माने आथिखालि नंमारगौसो खोमा, गोबां मानसियानो बुंनाय खोनादों आङो, भिउसनि थाखायसो इफोरबायदि गाज्रि भिडिअ'खौ होयो बा गाज्रि माबाखौ होयो आरोना लोगोफोर। थ' आं बेखौ बुंनो थांलासै नोंथांमोना भिउसनि थाखाय होदों ना फल'वार्सनि थाखाय होदों, आं बेखौ बुंनो थांलासै। जास्ट जेनेबा अननानै आं गोबांनिफ्रायनो होआ होननानै नंबाय थादोंमोन नोंथां सानैनि बेफोरबायदि भिडिअ'खौ आरोना लोगोफोर। थ' मोनफ्रोमबो भिडिअ'आवनो जेनेबा आं इफोरबायदि नुनायखाय दिनै गोसोखौ थानो हायासै आं। नोंथांमोनाल' नङा, आरो बेनि अनगायै आरो सोरबाफोर जुदि बेफोरबायदि भिडिअ' होयोब्ला आं बिथांनि मुंखौबो बिथांमोननि भिडिअ'खौबो लानानै इफोरबायदि दिनै आं मेसेज होनो नाजागोन आरोना लोगोफोर ससियेल मिडियाफोराव। माने बेफोरबायदि गोसारलाबा गावनि केरेक्टारा मा, गावनि आखला मा, मोजांब्लाबो माने गाज्रि जालांनाय बायदि मानसिफ्रा नोजोर होलाङो आरोना लोगोफोर। ओंखायनो नोंथांमोना रागा जोंनो हागौ नङा होमब्ला, नोंथांमोननि मेसेजावहाय मेसेन्जारावहाय कल थाङो, बायदिसिना थाङो, नोंथांमोननि प्राइभेट पार्टसखौ मानो दिन्थिहरो होननानै सासे बाजैयाथ' बुंखादों अलरेडि, नङा होमब्ला। नोंथांमोना अलरेडि भिडिअ'खौनो बेबायदि खालामनानै जुदि होयोब्ला नोंथांमोना नोंथांनियाव जुदि गुबुना फन हरोब्ला, मेसेज हरोब्ला, माबा हरोब्ला, पिक्सार हरोब्ला नोंथाङा बिसोरखौ रायलायनो जेबो मोन्थाय गैया होननाय बुंनाय बायदि जालाङो आरोना लोगोफोर। ओंखायनो जेनेबा बिथांमोना जि हरगागोन, नोंथांमोना जिहेतु भिडिअ'नि कन्टेन्टखौ लाबोनायाव आलादा रोखोमनि जुदि भिडिअ'नि कन्टेन्टखौ खालामोब्ला नोंथांमोननियाव बेफोरबायदि गाज्रि एमएस हरनाय नङा, गाज्रि मेसेज हरनाय नङा, गाज्रि रावजों पिक्सारखौ दिन्थिहरनाय नङा आरोना लोगोफोर। ओंखायनो जेनेबा प्लिज अननानै आंबो मालाबानि समाव दिनैनिफ्राय जुदि मालाबाब्लाबो गाज्रि खामानियाव जुदि आगान सुरदोंब्ला, गाज्रि खामानि होफ्लांदोंबा नोंथांमोनाबो आंखौ आसि दिन्थिनानै बुंहर, अब्लासो जोंनि समाजाव, जोंनि हारियाव मोजां थासारिया फैगोन आरोना लोगोफोर। थ' आं दायो बांद्रायखौ बुंलासै, नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय जुदि बुंनाय जादोंब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय, नङा होमब्ला लोगोफोर। बहानिथो मा सेंग्रा, बहाथो मा मानसि, मा इउटुबार फैलायखो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो फोरमायलांनो बेफोरबायदि बाथ्रा जालायगौ, नङा होमब्ला। आथिखालनि जुगावथ' मोजां बाथ्राखौ सेयार खालामबा बांसिनानो जावनायावसो ओंखारो आरोना। मोजांनिया 10% जायो, बाखि गाज्रियानो 90% जायो आरोना लोगोफोर, गाज्रि बाथ्राखौ बुंग्राया, जावग्राया। ओंखायनो जेनेबा आं बांद्रायखौ बुंनो थांलासै। नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला, आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामदो, आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर। आरो जाहाथे नैफोरबायदि गोदान आपडेट भिडिअ होयोब्ला नोंथांमोननियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बिदि। स' थेंक इउ स' माच, आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।